Praise the Lord. गिबियाव प्रभु जिसु ख्रीष्टनि साफ्रोमखौ आंनि अननाय सिबिनाय बावहरबाय आं बे समाव मोनसे भिडिअ गुसुं लानानै फैनो सानदों बे भिडिअआनो जाबाय आं थांनाय माखासे सान आगोल सासे सिस्टार बिजु बसुमतारीनि जे टेस्टिमनि बेखौ हगारदोंमोन दा बे सिस्टारा इसोरनि अननायजों कमप्लिटलि देहाया मोजां जाफिनबाय आरो बे देहा मोजां जानायजों लोगोसे बिथाङा दा इसोरनि जे मिनिस्ट्रि बेखौ बिथाङा मावफिननो बोलो फोराबाय बिथाङा दा न'निफ्रायनो प्रार्थना बियानो थांग्राफोरखौ प्रार्थना खालाम बिथाङा हरफिनबाय मानोना इसोरा जायनो जे बोरखौ होदोंमोन बे बोरखौ मावफिनजानो लुबैनायजों हयथ' बियो गोबाव सम सैदांदोंमोन दा बे सैदांनायनिफ्राय उदां जानानै दा बे सिस्टारा गोसो मोदोम जिउ होनानै मावफिनबाय प्रेज द लर्ड आरो बिथाङा मोनसे चेनेल दङ बिजु बसुमतारी बे चेनेलाव थांनानै नोंथाङा नायनो हागोन मानोना बिथाङा सिगाङावबो बे भिडिअखौ हगारखायोमोन आरो दा बिथाङा हगारफिननो सुरु खालामबाय इसोरनि बोरा बिथांनि सायाव दङ मानोना इसोरानो बेखौ लिंखादों इसोरा बेखौ बाहायलांदों मानोना दिनै जबनि सायाव जेसेबांनाखि सैनानै फैदोंमोन उनाव बियो फोथायनायजों देरहासार जानानै बियो गासै खहा जानायफोरखौ बियो मोनफिनजोबनाय बायदि दिनै बे बिजु बसुमतारीयाबो हयथ' मोनफिनजोबलांसिगोन इसोरनि अननायखौ नाजावनानै बियो मावनायनि गेजेरजों बियो साबसिननिफ्राय साबसिन इसोरा बेनो बोर होलांफिनगोन बेखौ आसा खालामदों बेनिखायनो बिथांनि चेनेलाव थांनानै नोंथांमोन बयखौबो नायनो थाखाय मदद होनो थाखाय खावलायफानाय जाबाय प्रेज द लर्ड फोरबोआ बोर होथों आमेन